आयु लाजिरोङानो हनै ओइ माबायदि मानसिहाय ना बिसोरा आयु जेनेबा फिसालाथ' गैयानो एखे हाजार सेंग्राफोर न'आव लाबोयो सानफ्रोमबो गुबुन सेंग्रा नुबाय थायो आं मिथिबायना नै दा बिहामजोखौ गुबुन सेंग्राजों बेरायनो थिनहरलायबाय एखे सेंग्राफोरानो गुबुन फिसाजोफोराबो सेंग्रा लाबथिंबाय थायो बिहामजोआबो सेंग्रा लाबथिंबाय थायो आरो न'आवनो सेंग्राफोरानो थांहां फैहां सेंग्रा बि फिसाजोनिसो गोसथोनाय ना बिहामजोनिसो गोसथोनाय ना बिखुनजोनिसो गोसथोनाय ना मा लाब्रासो सोरखौ गोसथि न'फोरावनो थालायलायबाय थायो खोमाहाय न' पाप्पिफ्रा मिथिया नै नोंहासो माथो हाबिलानि बिमानि जायो माथो नोंहालाय माथो मिथिया सोर फैयो सोर थाङो बिसिनि न'खराव आइ नोंखौ माथोबो होआ नामा माथोबो होलाङासै माथो आयु जोंफोरखौलाय मानसि होननानै सानाबा साख्रि मोननाय जेनेबा हौवाखौ मोननायनिफ्राय साख्रियाला हौवा मोननायनिफ्राय जोंहानाव थाङानो माथोखौनो होखाया बिमायखौबोसो मानसि बायदिखौनो मोनबावा आरो जोंखौ मोनबावगोन आंखौ मोनबावगोन साख्रियाला हौवा मोननायखौनो बिराद सना मोननाय बायदि मोनदोंहाय बियो गैजारोङिनि फिसा नालाय गैजारोङासोमोन ना आगोल हिस्ट्रि हिस्राफोरखौनो गानलाबायना थायोमोन रुवाथिसो थायोमोन नालाय बे साख्रियाला हौवा मोननायखाय माबायानो देरबाय आंहासो नांथारलांबाय बे पाप्पिनि बाथ्रा बुङो माने दुगानायानो बारा जाबाय आरो माथो आंलाय बिसोरखौ खोनानो मोनदों बे सिखिरि बिदाया गुथाला माथो अबावबा हाग्रायावसो दंहैनो माथो थैहां अबस्था माने माबा बेबायदि खोनादोंमोनहाय आङो बिसोरासो बुंदोंमोन माथो खबर गैयानो हाग्रायाव गोमाना दङ बेबायदिसो बुंदोंमोन माथो एसे आंबो खोनानो मोन्दोंमोन मोननायालाय आंना हौवाया बोराया बुंदोंमोन र' बिसा गुथाला फन नाङाखै गोबां समनिफ्रायनो रायज्लायनो मोनाखै अबावबा थांदोंनो माने नांज्लायनाय माबा बेबायदि जायगायाव थांदोंनो खबर गैयानो थैखौसो थांखौसो बेबायदि बुंदोंमोनहाय हौवाया होनबालाय थैमारबायसो नामाथाय होनबालाय खबरबो मोनाखै माथो जेनेबा थैमारबायसो खोमा ने बेनिखायनो फैयाखै मानसिया मिथिया थैखौसो थांखौसो नुवाखै जानो गोनां हिन्जावा जेनेबा हिन्जावानो दिनै कर्ट मेरेजबो खालायबाय जे बे हिन्जावा नुवाखै माबायदि गुबुन सेंग्राफोरखौ लाबथिंना गिदिंगासिनो मिनि हाथाय हालाय देखाय बासथाबलाबायसो खोमा सिरि रावबो गैया बायदि मोनब्ला ओरैनोथा हौवाखौ माबानानै ओरैनो देखायब्लाबो थायो बेफोरखौ मोजां नंखाया हाबिलाया आखलानो गाज्रिखा बे मोजां हिन्जाव जानायमोनब्ला बेबायदि बेरायथिंबाय थागौमोन हौवाखौ माबा गोमादों होनना मिथिब्ला दुखु जानानैसो थागौमोन बेयो नुवाखै माबायदि मिनिलाबाय थादों बेरायथिंगासिनो नंनायालाय नंमारगौ हौवाखौ गोमादों होनना मिथिनाय बे टेनसनानो गैया न' टेनसन गैयाथ' र' फैसा मोनदों नालाय मा टेनसनखाय हौवाया ओजों थैखौसो ना थांखौसो मा लोब्बा बिहालाय गाननो जोमनो मोन्दों खना खुना सनानि बुस्थु गाननो मोन्दों आसान गाननो मोन्दों सनानि दो गाननो मोन्दों मोजां न'आव थानो मोन्दों मोनजादों मोनलोंदों नायै बेदरै बिनि हौवाया थाबा थै बिहालाय मा अरजाखौ टेनसनाव थानायब्लादि गुबुन सेंग्राफोरखौ लाबोबाय थागौमोन न'नि मानसिफोराबो खामानि गैया खुगाल' फेल खुगाफोराल' बारा बे फिसालाया दरमा हरगासिनो नालाय फिसालाया थैखौसो थांखौसो मा नांगौ बे मासे दरमा माखासे हाबगासिनो मोनजागासिनो बिसोरालाय मा टेनसन फिसालायासो टेनसन बे थाफैनाय दानसोरां नामा बिबो माबा खुन्दा बायदि नायसोयो आंखौबो एखे बेलखायलायना नायो खुन्दाबानो बे बिहामजोफोरखौसो माबासो खालायबाय खोमा बेयो आरो फिसाजोफोराबो सानै सिखिरिजोंबो बेरायबाय थानाय नुयो माथो खुन्दासो खोमा न'फोरावनो मा खालायसोयोबा न'खराव बेबायदि सेंग्रा लाखिसोनानै सेंग्राफ्रानो फैबाय थायो न' मानसिफोरा थिग नङा खोमाहायना बिसाना बिहामजोआबो बेनो बे फिसाजोफोराबो बेनो न' आखल गाज्रि गोजा फिसाजोफोराबो सिखिरियाथ' माथो सेंग्राफोरखौनो सोलायबाय थायोनो दा बे दानसोरांसो सिथाबबाय थानाय नुयो आङो माब्ला बेटारि गारियाव मिनि सानैखौबो गाखोना थांनाय नुयो आङो बे दानसोराङाबो मोजां नङा बायदि मोनखायो आङो बे माबासो खालायजोब्बाय खोमाहाय बेयो फिसाजोखौबो बिहामजोखौबो लासिगोनसो खोमा बिहारि बिसोरखौनो दोनसिगोनसो खोमा बेखौनो नङाबा बाराबा बिहामजोनि थाखायबो लाखिसिगोन खोमा बेखौनो मिथिया दा गुथाला फैब्ला बेखौनो बिजोंनो हाबा होगोन खोमा बेनिखायनो लाखिना दोनदों जानोबो हानाय फिसालाखौ थैब्लाथाय बे बिहामजोखौ माने बे हाबिलाखौ बे दानसोरांनोनो हाबा होगोन खोमा बेनिखायनो लाखिना दोनदों ने फिसाजोखौसो हरनो नागिरदों मोनथिलाहाय बे गुन्दा गुन्दिफोरनि खोथाफोरखौ आं बेनिखायनो जोंहानि फिसाजोखौ थांनोनो होखाया बिसिनाव आंनि फिसाजोआबो अबावबा सनदेरगोनसो होननानै होआ आङो थांनो बिसिनि न'खराव होखानाबो नोंसा रानियाबो एसे देरहांबायसो सोलोंना लागोन बेफोरखौ होआ आं थांनो होखाया राका दोनों मर गया क्या कौन मर गया वो फौजी और हमारा बॉस दोनों ही मर गया पानी में डूब के क्या पानी में गिर के मर गया हाँ दोनों ही पानी में गिर के मर गया सच में बॉस मर गया और फौजी भी मर गया हाँ राका मर गया हमारा बॉस
बॉस मर गया, फिर ये तो मजे की बात है ना। नाचो। क्या नाचू? बॉस मर गया, हम नाचे? हाँ और क्या मूर्ख, अब मैं इस इलाके का बॉस बनूंगा, समझा? आज से इस इलाके का बॉस मैं हूँ, मैं राका। और मुझे राका नहीं बॉस के बुलाना, बॉस। ठीक है बॉस। वैसे भी वो बॉस खराब था, बहुत बहुत गाली देता था। साला मर गया पानी में डूब के। अच्छा ही हुआ है ना राका? ये राका नहीं बॉस, बॉस बुलाओ बॉस। हाँ बॉस, हाँ बॉस। तो सच में वो फौजी मर गया, वो गुठाल मर गया? हाँ, वो मैंने खुद अपने आंखों से देखा। वो लोग नदी की तरफ से आके झरने में पूरा गिर गया और वो दोनों मर गया, उठा भी नहीं। मैं दूर से देख रहा था, दोनों ही मर गया, उठ के वापस नहीं आया। फिर अब तो कोई डरने की बात नहीं है, हमने सारे के सारे फौजियों को मार डाला था। अब किसी से डरने की कोई जरूरत नहीं है। चलो अब हम पार्टी करेंगे, चलो पार्टी की तैयारी करो। Congratulations. नोंथाङा सासे हिन्जावसा मोनबाय। हिन्जावसा जोनोम जादों नोंथांनिया। मा? हिन्जावसा? औ, हिन्जावसा जोनोम जादों नानि। मोजांथार रानिया। माबायाव दोनथ'दों दा 1 घन्टासोनि उनाव बेबिखौ लाबोनानै होफैगोन जोंफोरो गाइखेर दौनो। थगायदोंसो खोमा, हौवासासो जोनोम जानांगौमोन, माने हौवासासो नङा नामा? हिन्जावसासो नामा आंनि फिसाया? औ हिन्जावसायानो। हिन्जावसा नानि जोनोम जानायखाय मोजां मोनाखै नामा? नङा, मोजां मोनदों माने मानसिफोरा आंहा हामसोदोंमोन नालाय हौवा जागोन होननानै बुंबाय थादोंमोन, बेनिखायनो माने आंबो बिदि सानदोंमोन आरो जागोन खोमा हौवासा होननानै। जेबो नङा हिन्जावसाब्लाबो। औ नोंथाङा दा दसे एसे रेस्ट लाथ'दो, 1 घन्टासोनि उनाव जों बेबिखौ लाफैनानै लाना फैगोन। दा एसे खामानि दङ, बेबिजों इन्जेक्सन माबा माबि होनांगौ, ओमफ्राय एसे माबायावबो दोनदों बेखौ आइसिइउआवबो दोननांगौ जादों। बेबिया हेल्थआ थिग नङा, बेबिना फिसाथार जादों। बेबिया वेट गैथारा नालाय, बेनिखायनो आइसिइउआव दोननांगौ जादों। 1 घन्टासोनि उनाव लानानै फैगोन जोङो। हिन्जावसासो जोनोम जाबाय आंहा। सानदोंमोन हौवासासो जोनोम जागोन होननानै, हिन्जावसासो मोनबाय। हिन्जावसा जोनोम, मोनसे पापि डाक्टारा हौवासासो जोनोम जागोन होननानै बुंदोंमोन आंखौ, हौवासा दं होननानै बुंदोंमोन उन्दैयाव, नाथाय बे हिन्जावसासो जोनोम जाबाय। नाङा आंनो हिन्जावनि फिसाखौ। आं मा सानदोंमोन, मा जाखो? आंनो हौवासासो नांगौमोन, मानो हिन्जावसा जाखो? बे हिन्जावसा गथ'खौ नाङा आंनो हौवासा जागोन होननानैसो जोनोम होदोंमोन बेखौ, नङाब्ला आं उदैयावनो बुथारगौमोन बेखौ। बे पापिस्ट डाक्टारा आंखौ थगायदों, पाप नांगोन बियो, पाप नांगोन। मा सानदोंमोन आङो आंनि आबा सनाखौ जोनोम जागोन होननानै, आंनि फिसाखौ आं बेसे सिमां सुजुदोंमोन आंनि फिसाखौ लानानै। ओरै खालामगोन, ओरै खालामगोन, मा खालाया, बेसे सिमां सुजुनानै दोनखाजोब्बायमोन आङो आंनि फिसाज्लाजों, नाथाय बे सनि थाखा बे फिसाजोसो जोनोम मोनबाय आंहा। आयौ गथ'आ गाइखेर लोंनो मोननायखाय सिरि जाबाय। दे रानि लों दे। रानि फिसा, आं सरि बुंदों दे नोंखौ सिगाङावनो। आं नोंखौ अननोथ' बिराद ओंखारदों, माने आंनि गोसोनिफ्राय। आं आगोलबो बिनानाव लुबैखायोमोन, नाथाय दाथ' आं बिफानि बैसोआनो जाबाय दिनै। आं हाबासो जायाखै। मा सानफ्लांदों आं, माने रानि नों आंखौ गाज्रि मोननाङा दे रानि। नोंखौ आङो न'खरसे मानसिनि दरखं मोखाङाव दोनैनो नागिरदों दाहाय हराव। माने उफाय गैयाना, नों आंजों थाब्लाथाय बिराद दुखुआव टेनसनाव देरनांगोन, आरो मा जागोन जेबो पात्ता गैया। आं खाना मानसि, नोंखौ नोंनि केयार खालायनो हानाय नङाना, आं नोंनि रेसपन्सिबोल लानो हानाय नङा। बेनिखायनो आंनि गोसोआव अन्थाइ दोननानै, आंनि गोसोखौ अन्थाइ बिखा खालायनानैबाबो नों गोरलैखौ आं बे सिनायै मिन्थियै मानसिफोरनि दरखं मोखाङाव दोनहैनो नागिरबाय। उफाय गैया, बिराद धोनि मानसिखानो बिसोर, आरो मोजांबो गथ' गथाय नांगौमोन बिसोर, जेनेबा गथ' गथाय गैयै मानसि। नोंखौ बिसोरो अननानै फिसिगोन, नोंखौ फरायनाय देरनाय, नोंखौ मोजाङै फेदेरगोन, जाहोनाय लोंहोनाय, स्कुल मोजाङाव होगोन। नों सासे मोजां मानसि जानो हागोन। नाथाय आंजों थाब्ला नों भिखारि जानानै थानांगोन, माब्लाबा मोनजानाय नङा, माब्लाबा मोनजागोन, गाननोबो नोङो मोजां ड्रेस मोननाय नङा, जिला जिथा गाननांगोन। आरो नों हिन्जावसा गथ'सो, आंजों थानाया नोंनि थाखाय सेफ नङा। बेनिखायनो नों आंखौ गाज्रि मोननाङा दे रानि फिसा दे। आं नोंखौ बिसिनि दरखं मोखाङाव दाहाय दोनहैगोन, नों आरामसे दा गाइखेर लोंनानै उन्दु दे। आं नोंखौ गेजेर खबर लानो थांगोन दे, जेनेबा खुराजों। आं मेगनजों नङाबाबो
खुराया बुंगोन ना नों मा खालायदों मा मादों बिसोरनि न'आव बारा गोजान नङाना खाथियावनो जों गेजेर गेजेर नोंसोरनि लामाथिं बेरायनो थांगोन आरो खुरा नों आंजों खालि इसोरा नोंखौ मोजाङै लाखिथों बिसोरनि न'खराव नों रंजा खुसि देरथों दे रानि दे आयौ रानि फिसा गाइखेरखौ लोंना बिराद मोजां मोनदों बिसोरा उखै गाबाय खोमा दासो एसे गाबाखैयानो मोजां जोंहा रानिया ना गाबनो रोङा नोङो गुड गार्ल ब्रेभ गार्ल इन्टेलिजेन्ट गार्ल जादे माबायदि मोनामो बियो बिखौ दुङाखिं माने बे बिनि दुङाखौ गन्थंखिं माबायदि बख'योथाय मा खालायदों नों बेयाव अख्रां हो माने नों मा खालायदोंमोन बेजों बे सिगारेटजों मा खालायगासिनो नोङो माने आदा बे सिगारेटआ आंनि नङा नाय अख्रां आगै बे सिगारेटआ नोंनि जा बा दा जा नाथाय नों सिगारेटखौ आखायाव मानो लादों सिगारेट आखायाव लानो हानाय नोंनि बैसो नङाना बैसो जायाखैना आरो बैसो जाब्लाबो आखायाव सिगारेट लानाङा नों मानो लादों बेखौ अबाव मोननाय नों आरो सोर होनाय नों उन्दै गथ'नो बे सिगारेटखौ सोर होनाय माने आं मोनदोंसो बेयो आंनि नङा आरो आं बेखौ जेबो बेबायदि सोबग्रा बेबायदि नङा आदा आं बेखौ ओरैनो लादोंसोमोन माबायदि मोनामो होननानै बेनिफ्राय गिदिर मानसिफोरादि ओरै सोबनानै माबायोना सेंग्राफोरा सोबनानै गन्थंजों दिहुनना हरोना आं बेखौसो सानबाय थादोंमोन माबायदि खालायो होननानै आं जेबो सोबनो लाबाखै बेखौ दे नोंनि नङाब्लाथ' मोजाङानो आरो सोबनो नागिराखैबाथ' मोजाङानो आरो जुदि सोबनो नागिरदों बिराद गाज्रि खोथा खिन्थु सोबालै आदा आंनि नंखाया आं सोबखाया आं मानो सोबनो बेबो गाज्रि बुस्थुखौलाय बेफोरबायदि खालायनाङा दे राजा दे बेफोरखौ मोजां नङा जाबाय मिथिबायना बेफोर गाज्रि आखल नों दा फरायगासिनो फरायनायाव गोसो होदे बेफोरखौ खालायनाङा नोङो मोजां नङा हामा बेफोरखौ खालायनो दे आं मानिबाय बेयो नोंनि नंलाबो नों सोबाबो नों बेखौ बाहायाबो नाथाय अबाव मोननाय बे बुस्थुखौ बे गाज्रि जिनिसखौ अबाव मोननाय सोरबा होनाय नामा नोंनो आङो माने बेखौ आङो मा बुंलाय सोर होनाय आं आदा दानसोरांनि माबायावसो मोनदों बिसिनायावसो दानसोरां बे नोंसानाव थानायाना बियो गोजौ सेंग्राया औ माने बियो आरो सानसेखालि आंनि सिगाङाव बुंदोंमोन बे बुस्थुआ बिराद मोदोमो आरो बिराद गोथाव धुङा बख'नो हायो माने बिराद मोजां गोसोखौ बिराद मोजां मोनो बेखौ लाबा होनना बुंदोंमोन आंनि सिगाङाव बेनिखायनो आङो नायदोंमोन बियो माबायदि होननानै नङाबा आं लाया बेखौ माने आदा दानसोराङा बुंदोंमोन ना गोथाव होनना बेनिखायसो आङो सानायनो नागिरदोंमोन सानायो नामा बेफोरखौ बेयो मैगं नङाना बेखौ सानायना नायनो दे नोङो प्रमिस खालायनाय बेबायदि गाज्रि बुस्थुफोरखौ आखायाव होला नोङो बाहाया होननानै खालायनाय प्रमिस नङाबा आं नोंसो आब'नो खिन्थानानै होगोन नाङा आब'आ बिलान खिन्थानाङा रावनोबो खिन्थानाङा आं खालाया बेबायदि खालायखायाला आङो आरो आं खालायखायाबो आङो ओरैनोसो नायदोंमोनसो खिन्थानाङा आब'नो प्रमिस खालाय होमबा प्रमिस आं खालाया जेबो खालायला बेबायदि औ गुड बेबायदिनो गाज्रि होननानै मोनथिनाय जिनिसखौ माब्लाबाबो सानायनायनो टेस्ट खालायनानो आं नायदोंसोल' नायनिर' बेबायदि दा खालायसै दे बेफोर मोजां नंखाया दानसोरां नोंबो दा जोंहानियावनो थायो जेदा नोंबो जोंहानि मानसि बायदिनो बेनिखायनो अख्रांखौ बेबायदि जानला मोनला खोथा नोङो फोरोंनाङा जेनेबा बुंनाङा आरो बिनि सिगाङाव बिदा बायदि जेनेबा नोंथ' बिदानि बैसोनि मानसि नोङो एसे केयार लानांगौ बेखौ जानला मोनला खोथाफोरखौ बिनि सिगाङाव दा बुंसै दा बारा बैसो जायाखैना बियो स्कुलाव थांनाय गथ' जेबो बुजिनाय जायाखै बिनि सिगाङाव मा मोजां मा गाज्रि बेफोरखौ एसे माने जेनेबा मोजांखौ मोजां बुंनांगौ गाज्रिखौ गाज्रि होननानै बुंनांगौ गाज्रि बुस्थुखौ मोजां होननानै बिनि सिगाङाव बेफोरखौ माने फोरोंनाङा मा फोरोङि खोथा बुंखो नों बाजै मा बुंदों नों बाजै आं जेबो बुजि मोनासै माखौ मानि खोथाखौ बुंदों नों बाजै आं हमनो हायासै मा गाज्रिखौ गाज्रि मोजांखौ मोजां फोरोंनाय बाथ्रा आं मायबा बुंदों नामा बिखौ बुंदों माने अख्रांखौ आखायाव सिगारेट सोब्बाय माने सोबाखै दिनै बियो मोदोम सुबाय थानाय जेनेबा लानानै माबा दांबाय थानाय बेबायदि नुदोंनो बारहुंखाया औ बेयावलाय आंहा मा जेनेबा बाजै आरो बारहुंखाया मोजां मानसि नंखाया बेखौ आं दा फैनायनिफ्रायनो सिगारेट मोनामनाय मोनखाबाय थादों बेयो सिगारेट सोबखायो नाय दानसोरां नों सिगारेट सोबो बा बारहुंखाया सिगारेट सोबा आंहा बेफोरजों जेबो लोब्बा गैया नोंसोर सेंग्रा देरबाय माने सेंग्रा मानसि नोंसोरो इन्डिपेन्डेन्ट नोंसोर गावबा गावनो बुजिनो हायो सिगारेट सोबबा मा जायो मा जाया आरो बेफोर नोंसोरनि गोसो नोंसोर सिगारेट सोबनोबा सोब आरो बारहुंखायाबो गावबा गाव गोसो बेबो सोबोबा सोबो आंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया नाथाय बे उन्दै गथ'खौ नोंसोर बेबायदि फोरोंनाङा आरो सिगारेटनि खोथाखौ बुंनानै
नोंसोर माने आंहालाय मा जाखो बाजै आं सोरखौ मा फोरोंखौ आंलाय अख्रांखौ मा फोरोंखौ बाजै आंखौसो आसिथुंना बुंबाय नामा नों बाजै आंखौ बेबायदि बुंनाया गाज्रि जाबाय दे बाजै नोंना हले नङा बेबायदि नङा नों खोथाखौ माने नेगेटिभलि लानाङा मिथिबायना बियो बिमा बिफा गैजारोङि गथ' मावरिया गथ' बेयाव अननाय मोननायखाय जोंहानि बे न'नि मानसिफोरा गुथालनि अननायाव बा मादै दादै बिसोरो आइ आफा बिसोरनि अननायाव बिखौ लाखिदों बेयाव फरायथों माबाथों होननानै एसेबां खरसा खालायदों नाथाय दा जुदि बिखौ बेबायदि गथ'खौ नोंसोर जुदि सिगारेटनि बाथ्रा फोरोङो सिगारेटआ गोथाव माबा बेखौ सोबना नायनांगौ मोजां माबोरै धुङा गयो बेफोरखौ जुदि नोंसोरो दानि बेफोरबायदि बैसोनि गथ'फोरनि गेजेराव जुदि बुङो बिसोरथ' लुबैखागोन ना दा बिसोर जेबो बुजिथ'नाय जायाखैना नोंसोर बेफोरखौ फोरोंनाङा ना जेनेबा नोङो बेफोरखौ फोरोंनाङामोन ना बेबायदि बुंनाङामोन नोङो दा बेखौ बादासो होनांगौ ना बेफोरखौ खालायनाङा बे मोजां बुस्थु नङा नोंसोर नों लानायखौ आं जेबो मोना नों सिगारेट सोबो जुमाय लोङो नों बियो गावबा गाव नोंनि पार्सनेल लाइफ नाथाय उन्दै गथ'खौ बेफोरखौ फोरोंनाङा ना बे सैमा गथ'आ बेयो मोसौ बंग्राया बियो आंनि खोथाखौसो आंखौसो बुंबाय नामा बियो दाखालि बे खेबसेसो आं बुंदोंमोन बिनि सिगाङाव बेखौनो बुंबाय नामा बियो बे थेवबो साला बे गथ'खौ दे आंलाय माब्ला सिक्रेट होखो बेनो आं बेनो सिक्रेट सोबनो होदों नामा आं जास्ट खोथाखौसो बुंदोंमोन नाथाय बिदि पापि गथ'आलाय अबाव सिक्रेट लाना थांखौ माने बाजै आं बेबायदिथ' आङो जेबो बेखौ फोरोङाखैलै डाइरेक्टलि माने दानसोरां बेफोरबायदि बैसोनि गथ'खौ डाइरेक्ट इनडाइरेक्ट जेबो खोथा गैया बेफोरनि बाथ्रा बुंनाङानो बुंब्लाथाय आरो जुदि बुङो गाज्रि होननानै बुंखानांगौ बेफोरखौ टेस्ट खालामना नायनाय खोथा गोथाव मोनो धुङा गयो माबायदि सोबना नायनांगौ मोजांथार बेफोरबायदि जेबोखौनो बुंनाङा नों माथो बेबायदि बुंदोंमोननो बिनि सिगाङाव बेयो मोजांथार बुस्थुआ माबोरै बेखौ बिदि सोबला बेबायदि धुङा गयो बेबायदि मोजां बेफोरखौ बुंदोंमोननो माथो माने बाजै आं बेबायदिथ' बुङाखैलै बाजै माने आङो माब्लाबा टेनसन मोनब्ला ओरैनो सिगारेटफोरखौ सोबो माने बारा सोबाबो आङो बेयाव फैनायनिफ्रायसो एसे एला माने मा बुंनो आंबो बिमा बिफा माने न'खरनि खोथा सानब्ला टेनसन मोना आङो जेनेबा आंबोथ' मावरियाना आंबो टेनसन मोना माबा बिदि मा खालामाबा आं सिगारेटफोरखौ सोबो नाथाय आं बिनि सिगाङाव बेखौ सोबनो थिनाखैना आं माब्लाबा बुंनोबो हानाय आं बेखौ सोब्ला गोसोखौ खान्थि मोनो होनना मोजां मोनो होनना नाथाय आं बाजै अख्रांनि सिगाङाव माब्लाबाबो बुङाखैना नों बेखौ सोब होननानै बाजै नोंना गोरोन्थिद्राय जाबाय बाजै आंखौ बेबायदि दाय हमनाया नाय दानसोरां आं नोंखौ दाय हमाखै आं खालि खोथाखौ बुंदोंबोसो आं बुंना दोनबाय आरो नोंखौ नेक्स्ट टाइम माने बेफोरबायदि खालायनांला माने बियो नोंनि माबानिफ्राय बिसनानिफ्राय नोंनि सिपियाव बियो मोनदोंनो सिगारेटखौ बियो लानानै बे बारिथिं नायहैनानै सोबनो नागिरनाय माबोरै बेबायदि खालायबाय थादोंनो बियो बेबायदि लाना थांदों माने बियो सोबगौमोन जेनेबा चान्स मोननायमोनब्ला नेक्स्ट टाइम आरो बेफोरबायदि खालायनांला दे अख्रांजों बाजै खोनासंनाय बाजै इसिबां बाथ्रा खोनासंहरबाय नों आंखौ फै साला मोसौ सैमा गथ'नि थाखाय आं बायदि हेन्डसाम देसिं मोजां सेंग्राखौ दिनैसिम रावबो सिख्लायानो बेबायदि रायाखै मोनथिबाय एसेबां बाथ्रा खोनासङाखै नाथाय नोङो सिगारेट थरसेनि थाखाय एसेबां बाथ्रा खोनासंहरबाय आंखौ हाबिला नोंनि थाखाय आंनि गोसोआव मा दङ नाथाय नोङो बेफोरबायदि गिदिर गिदिर खोथासो आंखौ बुंना गालांबाय सहायनो हायाखै आंखौ सोरबा बेबायदि बाथ्रा खोनासंनायखौ आं खैज्ज खालायनो हाया सहायनो हाया आरो बिसोरनि न'खराव थाफैनाय बे आलासि जाहांहां सेंग्राया बारहुंखा बेनो खालायजोबदों नोंखौबो रगारा आङो बारहुंखा आं थानाय जायगायाव नोङो बारनानै बारहुंखा होफैनो नाजानाङा नों जेराव दङ बेयाव बारहुंखा खालायो अखा दैबाना खालायथां आं थानाय जायगायाव आं बेफोरखौ मोजां मोना मोनथिबाय सिनायाखै नामा नोङो आंखौ दाखोरसो आङो दाखोर ओरैबायदि दाखोर खालायगोन आङो नोंसोरनि जिउआव मोनथिबाय दाखोरजोंनो बुंफबहोजोबगोन मोनथिबाय आरो हाबिला नों बे गिदिर गिदिर खोथाखौ बुंनानै आंनि गोसोआव रागाखौ जोनोम होबाय मोनथिबाय हाबिला नोंखौ आं बेसे मोजां नोजोरैसो नायोमोन नाथाय नों आंखौ दिनै जास्ट सिगारेट थसे लानायनि खोथाखौनो आंजों एसेबां नांज्लायनानै नों मोजां खालायासै हाबिला